क्या बना रहा है पापा जी? अरे चिकन बना रहे हैं चिकन। चिकन नहीं, हाँ क्या है? KFC। अच्छा KFC है। आप बताते नहीं है, मैं जब पूछे तो अरे बोला। उधर खाने के लिए सब लोग इंतजार है। जानो थाखाय नेनानै दंना नोंथांमोन? गोथाव गोथाव संगासिनो दङ हनै आबौआ फैदों। नैबेयाव खुमब्राजों अमा गोरानजों गामिनिफ्राय लाबोनाय। वाव जोंख्लाबलायदों मेजेमा नायलाय। गामिनिफ्राय लाबोनाय ओमफ्राय नैबे बाथोन, नैबे बाथोन, ओंखाम KFC। Are you ready? ओंखाम संनो गदों। हनै ओंखाम संनो गदों आंहा। दाना खामानि मावसोयो, ओंखाम ओंख्रि संसोयो गासिबो। फेमिलियानो गासिबो सेफ गोजासो जोंनिया। सेफ गोजासो। ज्यादा मत करना, ठीक है? सेफ साहब गोजासोल' गासिबो। बन गया खाना पीना। जाग्राफोराबो फैनानै दंफैयो। ओइलाय हेलसिया, ओइ हेलसि। कितने साल की है? 3.5 साल। KFC। वाह KFC। आ जाओ खाते, रेडी हो गया। चलो चलो कमन। बालू थोपा गामिनिफ्राय लाबोनाय। भिडियो नानी एटिंग उधर है आपका, आप उधर बैठ जाइए ऊपर। ओइथिं आबौनिथिं जिरायदो नङाबा। खुमब्राजों अमाजों, नैबे KFC, नैबे ना गोरान बाथोन, चटनी। सबसे ऊपर ना नानी चटनी गुरियानलै, गुरियानदां बियो। चटनी नहीं खाएगी, ऐसे खाएगी सॉस। ये ना ये खुमब्रा अमा। पापा दे दीजिए। जानानै टाइम मोनथारला आंनो बिफाखौ। थोड़ा बहुत होता है ना। सलाद भी लीजिए। जानसै